7 तारिख January 2020 जों on behalf of TPF नि और press meet मा खालामनायनि कारण थाखाय जों थांनाय 29 तारिख December 2019 press meet खालामनायनि बिसुंथि साख्लायजाक दङ जे फाइनाल बोसोरनि 8 तारिख January 2020 सिनि बो आग्राबाय कबकजाक CAA against protest rally ताइ protest gathering नि बागै खुमलुं दसराम आमचायो जे बुवाग्रानि कबकमुंबाय जे protest rally protest gathering go अंनाय हनै जों आरो full support ताइ full attend तंनाय हनै जों press meet खालामनायनि बिसुंथि साख्लायमानि जों ताबारो तिनि नुकजाखा जेटा खना 8 तारिख January 2020 अजागाव जेहेतु सिनी TSF student organization बंगनी press meet नि बिसुंथि नुखा जेटा 8 तारिख January थानाय बिसुओ जे मादबारिओ CAB नि against जे खरांथि सालायफ्रु नेसुनि आन्दारो TSF ताइ आति सारो movement खायफ्रु जे सिनी बरंनि सागो जे पुलिस रक गुलि खायमानि आबुन against कक तिसानान बागै TSF रक बाहायनो खना 8 तारिख January 2020 दसरा मादबारिओ protest rally protest gathering बागै बरक बो कबखा कांगरनो वेलकम खायो जितु बरक student organization बरक गोबांमा मथा political party civil society organization बरनो कबखा ओंखाय हाइन बागै जों सिनि जे schedule तंमानि बुवाग्रा बाहायनो ओ जे TSF रंनि जे खना protest rally protest gathering हाइन बागै बुवाग्रा बो बिनि जे schedule तंमानि आबुन दिफार खायतलांखा 11 January 2020 हाइन बागै जों तो पुइलानो साख्लायजाक जों बुवाग्रानि जे protest rally protest gathering बिनि प्रोग्रामो जों attend तंनाय fully attend तंनाय ताइ जों fully support खायनाय हनै हाइन बागै जों खनानि जे आगि साख्लायजाक दंमोन बुवाग्रानि प्रोग्राम हनै साख्लायजाक दंमोन attend तंनायनि बागै जेहेतु बुवाग्रानि खना प्रोग्राम बो cancel खायै दिफार खायै TSF रंनो priority रुवै जेहेतु student organization बरक जेहेतु थानाय बिसुओ जे आरो मादबारिओ जे ककजाकमानि आबनो बरक आजागाव सरन खायै आरो बरक protest rally खायनायनि बागै साख्लायजाकबा सिनि बुवाग्रा बो बुवाग्रानि जे प्रोग्राम आबनो बो दिफार खायै 11 January 2020 लांखा हायनि बागै जों बो तिनि press meet नि बिसुंथि जों साख्लायो जे 11 January बुवाग्रानि जे प्रोग्राम खमलुं अंगि तंगो आजागाव जों TPF अंगै fully attend ताइ fully support खायनाय निजि attend तंना तंयाबो जों बो सायमिया बो बिनि जे टिप्रानि बुवाग्रा जे ताब कटाल कायसा social organization समसामानि जे बिनि जे representative खरनि खक्तां बहनानि खनाका ओंखाय जों बाहायनो सिनि on behalf of TPF सिनि president madam PK Jamatia बो सिनि 18 तारिख January दिल्ली मुंबईनि बागै जे official सामुं थांनानि बागै बो ताबुक दिल्लीआव थांजाक हायनि बागै बो तिनि attend तंया ओंखाय सिनि तरफ थेके बो खनानि जे TSF नि जे protest rally ते protest gathering जों moral support तंनाय सिनि madam करिफानो सिनि जे गानागिनि जे division तंनाय रखनो जों सानाय सिनि moral support खनानि TSF नि प्रोग्रामो ओंखाय 11 January 2020 बुवाग्रानि जे प्रोग्राम protest rally protest gathering CAA नि against आजागा जों fully support ताइ fully attend